खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। शिबसागरनि रंघर सारियालिनि दुलियापारायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों। सासे आइजोखौ गावनि हौवा आरो बिखुनजोआ जोबोद इनायै बुग्लिनानै लामायाव गारनानै दोननायनि अजद दैखांदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला सासे मौसुमी सुल्ताना मुंनि आइजोखौ फिसाय साहिल हाजरिका आरो बिमा सानैजों लोगो नांनानै गाज्रि रोखोमै बुग्लिनानै जोखोम खालामनानै न'निफ्राय दिहुननानै लामायाव गारनानै दोनदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो जोखोम जानाय मौसुमी सुल्तानाखौ डिब्रुगड़नि असम चिकित्सा देहाफाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय गाज्रि जोखोम जानाय मौसुमी सुल्तानाया थांनाय रबिबाराव रुंसारि जायो। थांनाय एप्रिलनि 2 खालाराव सोमजिदोंमोन बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला 2023 मायथाइयावसो मौसुमी सुल्ताना आरो साहिल हाजरिकाया जुलि जादोंमोन आरो बे जुलि जानाय समनिफ्रायनो बिमा फिसा सानैजों लोगो नांनानै मौसुमी सुल्तानाखौ बुग्लिबोबाय थादोंमोन होननानै अजद दैखांदों हिन्जावनि नखरनि सुबुंफोरा। बे जाथायनि सायाव दायो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ नागिरनानै साजा होनो नागिरनायखौ जागायजेनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बावैसो सान सिगां गोदान एक्स-एनडिपि हान्जाखौ लानानै दाजानाय अल्टारनेटिभ बड'लेण्ड एबा सुंद'यै एपिपि गोदान राजखान्थि हान्जाया गिबि खेबनि थाखाय मैया परबत जिल्लायाव जिल्ला कमिटि दाफुंनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानायनि गेजेरजों एपिपिनि आफादगिरि अनजुलि दैमारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि राजखान्थिनि बेलायाव बर'नि राजखान्थि हान्जाया मोननै दंखायो अब्लाबो जों गोदानै राजखान्थि हान्जाखौ दानाय जादों। मानोना बयहाबो राजखान्थि दोलो दानायनि मोन्थाय दङ। अब्लाबो जों जेब्ला थाखानाय सोरखारखौ हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानायफोरखौ मोजाङै मावनाय नुवाब्ला बेखौ सुंथानो थाखाय बयहाबो मोन्थाय थायो। एपिपि हान्जायाबो मोनसे बिबान लानो थाखायसो जोनोम जादों जाहाथे इयुन जोलैफोरनि थाखानाय गोहोफोरा खमायलांनो हमदों बेफोर खमायलांनायफोरखौ जाहाथे इयुन जोलैफोरनि थाखाय हमथानानै लाखिनो हायो बेनि थाखाय जों सानदों। जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया खमायलांनो हमदों गोजौनिफ्रायसो सालायजानायखौ नुदों। बेबादि थासारियाव थाबाय थायोब्ला गासै बिथिङावनो जों लोरबां जालांगोन। बिटिआरनि लिडारफोरा बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बुंबाय थायो नाथाय गोजोना खुगाजोंल' बुंनाय बाथ्रा नङा। बेखौ जों गोसोआवसो हमदांनो हानांगोन नाथाय बेखौ सोरबा जरजबस्तियै गोजोन फैबाय बुंब्लानो रायजोनि गेजेराव गोजोननायखौ लाबोनो हाया। आरो जों मोनसेबो बेबादि जाथाय नुवाखै जेराव सुक्ति खालामखांनायनि उनाव सागानगिरिया जेलाव जोबनानै दोनजानायखौ। बे खोथाखौ आंल' बुंनाय नङा बे खोथाखौ गुबुन हारिफ्राबो बुङो आरो बे थारैनो जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो अनजुलि दैमारि बिथाङा। बिटिआर सोरखारा बाथौ धोरोम सिबियारि दौरिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होदों। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर दुलाराय बाथौ गौथुमनि नब्लाङाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गासै सा 210 दौरिफोरनो राननानै होदों 10,000 रांनि चेक बिलाइखौ। बाक्सानि मेदाखाथाव मैया बिपिएफ दोलोआ मोनसे जयनिं वार्कार्स मिट खुंफुंदों। बे हाबाफारियावनो मुसलपुर ब्लक कमिटि, इउथ बिपिएफ, वमेन बिपिएफ आरो बिएसइउनि दैदेनगिरिफ्रा जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि बावैसो सान सिगाङावसो गुणोत्सवनि रिजाल्टखौ होबाय नाथाय लाजिनांथाव बाथ्रा जोंनि बिटिसिआ जोबोद गाहाय थाखोसिनावसो सहैदों। बेनि जाहोनानो जादों प्रमद बर'आ मोजाङै नायबिजिराखै जेराव बबे फरायसालियाव फोरोंगिरि गैया बबे फरायसालियाव बिजाब मोनाखै आरो बिटिआरनि फरायसालिफ्रा माबोरै सोलिदों बेखौ बिथाङा खौरां लाया। बिथाङा 2 नाम्बार खालामनानै माबोरै रां खामायनो हागौ बेखौल' थांखि लायो। आरो बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखाराव राजखान्थियाव गोसो होनानै बबे फरायसालिफ्राव सिंगल टिचार दङ बबेयाव बिजाब गैया आरो सोलोंथाइनि फारसे गोसो होआबालानो राजखान्थियावसो बांसिन गोसो होनायनि जाहोनाव दिनै बिटिआरनि फरायसालिफ्रा बयनिख्रुइबो गाज्रि थासारियाव सहायनो गोनां जादों। बेनि थाखाय फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि दाय गैया नाथाय प्रमद बर'आ बेनि बेलायाव फेलार जादों होननानै गोख्रों रावजों सोंखारियो कास्टम बसुमतारी बिथाङा। फिसायनो नांगौ जोथोब आरो जुलिनि मुङाव हिन्जावा जोथोब लाबोयैनि थाखायनो गावनि बिसिखौ खास्रि बिस्रियै गोदोनायाव हाना बुथारदों सासे दिलबार हुसेन मुंनि दुथां सुबुङा। बुथारजानाय बा बोलि जानांनाय आइजोनि मुङा हुस्ना बेगम आरो बे दुखुनांथाव जाथाया काछारनि धलाई कालाखाल मुंनि जायगायाव सोमजिदों। जाथायखौ लानानै दायो ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैनि जुलि जानाया 3 बोसोरल' जादोंमोन नाथाय जेब्लानिफ्राय जुलि जादों बै समनिफ्रायनो हिन्जावखौ जोथोबनि थाखाय अयथासार खालामनाया सोलिबोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो दायो दुथां दिलबार हुसेनखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौबो हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि रादाबा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गोजोन्थों।